एबसुआ फिन सोमावसारगोन, बेबो अर्थात 24 जुन होदों खौरां पर्टेलफोराव गाबोननिफ्राय 24 जुन जायखौ होदों। सोमावसारनाया मा बिथिङाव जागोन मानो बेखौ मानगोनां दिपेन बर' सारानो रोखा रोखायै बुंग्रोबाय। बिनि उनावहाय जोबनायावहाय बुंनांगौ माखासे मानि दङ, निस्सय बुंनायखौ नोंथांमोनहा एनालाइस खालामनो हागोन आरो कमेन्टबो होनो हागोन। जोबनायाव बुंगासिनो दं। थांनाय 3 मे 2024 आरो बिनि उनाव 5 मे, बे साननैनि गेजेराव दुधनैनि जि मोनसे गेंरेप इन्सिडेन्ट सानै माइनर गार्लनि सायाव आरो 5 तारिखआव हिरनमय खाख्लारिखौ बुथारनायनि जि जाथाय, बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथाय जानायनि उनावनो जोङो थार बिजिरनाय, जास्टिस नागिरनानै रेलि खालामनाय जादों, धर्ना होनाय जादों। आरो लोगोसे दुधनैयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद आरो गासै हारि माहारिनि आफादफोरा ज' लोगो नांनानै अखा जुब जुब हानाय समनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन। आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एकिउस्ड, जाय मेन कालप्रिट धन आलि आरो लोगोसे बाहार आलि, रेहमान आलि, बिथांमोना गेंरेप इन्सिडेन्टआव इनभल्भ दङ। आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्सन, माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ। आरो लोगोसेनो एसआइटि गठन खालामनानै बे गुतै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ। बेनि उनाव भिक्टिम परियाल हिरनमय खाख्लारिनि न'खर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन, बिथांमोननि न'खरनो कम्पेनसेसन होनांगौ। हिरनमय खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय न'खरनो 5 लाख 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन। खिन्थु दिनै एप्रिल माने मे दाननि 3 आरो 5निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख, प्राय देर मास। आरो बे देर मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन, मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार, आसामनि जि सरकार दङ, बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस, मोनसे न्याय होगोन होननानै। दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनिल गगै कान्ड जादों, बेखौ लानानै डिजिपिया बाहागो लाहैदों, बेखौ लानानै मन्त्रिया थांदों। बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनिल गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ। खिन्थु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरनमय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आलि, बिथांनि न'खरनि सेकबर आलि आरो पारमिना बेगम, साथाम बेक्तिया बेयाव इनभल्भ दङ। बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्सन लानांगौ, सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन, कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ, बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन। खिन्थु दिनैसिम सरकारखौ, आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखिसै। खुनु मन्त्रि न'खराव थाङाखै, डिजिपियाबो न'खराव थाङाखै। जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रसासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों। खिन्थु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा। दिनै जेलाव हरबाय, जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों। जुदि मास मोनथामनि उनाव बेल खालाम गनानै आरोबाव जुदि एक्सन खालायोबा, सोरखौबा बुथारोबा, सोरखौबा रेप खालायोबा, खारन धन आलिया थांनाय 2023नि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों। रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों। गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गें रेप खालामदों, गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम। आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरनमय खाख्लारि आरो बिथांनि टिमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो, बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों। दा बे सासे मानसियानो मोनथाम मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट, मेन एकिउस्ड। दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेलि, बे रेलिनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन, जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला, खबर लायाब्ला, सरकारनिफ्राय जुदि खुनु पदक्षेप जायाब्ला, दुलाराय बर' फरायसा आफाद, बड' मादार एस'सियेसन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दलन, जोंनि जि कन्टिनिउवास जि मुभमेन्ट, जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालायगोन होननानै। दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों, दाबि खालामदों, जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो, हस्तक्षेप खालामनानै बे जि दुथनै गें रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना, बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्सन लायो, खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिसियेटिभ लायो। बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों। आरो गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सियेसननि इनिसियेटिभआव, दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव जोङो टर्च रेलि, माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों। आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिसियेटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन। खारन सुनिल गगय कान्द'खौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ, डिजिपिया थांदों, मन्त्रिया थांदों। दुधनै कान्द'नि सिगाङाव गुबुन गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों, मार्डार घटना जादों, गें रेप इन्सिडेन्ट जादों। आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों, बेबस्था लादों, जों नुदों, बेनि थाखाय जों धन्यबाद बावो। खिन्थु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो टु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों। आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों, असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय, ट्राइबेल जानायखाय, इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा? जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा? आसामनि मन्त्रि मल्लाया इन्टारेस्ट गैया नामा? आसामनि गिबि मन्त्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै? बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों। जों गाबोन आसामनि गिबि मन्त्रिनो जों रिमाइन्डार हरगोन। अलरेडि मेम'रेन्डामा होनाय जाखाबाय। जोङो गवालपारा जिल्ला प्रसासनखौ जों धन्यबाद बावदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय। खिन्थु एरेस्ट खालामनायानो फाइनाल खामानि नङा। एरेस्ट खालामनानै आयेननि माने लामा लानानै बिथांमोना गफिननायनि दिनै पर्यायबो दङ। जुदि बेखौ मोजाङै एक्सन आरो बिनि सायाव जुदि मोजां आयेननि जालखौ जुदि जों सानो हायाब्ला, खारन बे मानसिफोरा, बे साबा मानसिया गें रेप आरो मार्डार बे मोननै इन्सिडेन्टआव इनभल्भ, धनालिया मोनथाम इन्सिडेन्टआव इनभल्भ। आरो बेबायदि कालप्रिट, बेबायदि माने मेइन एकिउजखौ खुनु कारनाव जाहाथे बियो लांदां अख्राङाव जाहाथे फैया आरो बिनि जि स्ट्रिंजेन्ट जि पानिसमेन्ट, बेखौ जाहाथे मोनो। बेखायनो जों दिनै बे खोथाखौ बुंबाय। जोंनि जि सोमावसारनाय, जोंनि जि प्रटेस्ट, जोंनि जि दाबि, बे कन्टिनिउ थागोन। आरो आसामनि गिबि मन्त्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जाबाय। आरो गाबोननि जोंनि जि जिल्ला माने सदराव, जिल्लानि हेडक्वार्टाराव गासै आसाम नाङै टर्च रेलि, बनजार लानानै जि प्रटेस्ट रेलि, बेयो गासिबो मोजाङै जाफुंसारगोन। बयखौबो जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायहरबाय। गोजोन्थों। थारैनो नोंथांमोना दिपेन बर' सार बुंनाय रावफोरखौ खोनाबाय। नाथाय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो थाल लाबोबाय थादोंना, जेब्ला जोंनि बर' हिनजावसा, माइनर हिनजावसाया गवालपारा बायदियाव जिनाहारि खालामजादों, रेप खालामजादों आरो बेयावहाय हिरनमय खाख्लारियाबो जिउ गोमानांबावबाय, बुथारजाबाय। दा बेवहाय एबसुजों लोगोसे गोबांथार जोंनि संगथन आफादफोरा खुगा सिदों, सोमावसारदों, नोंगौ थांदों। नाथाय दाख्लै नोंथांमोनहा मोनसे घटना खोनादोंना, नुखाबाय, फकिराग्रामाव जे दावराव जादोंमोन हाखौ लानानै दाङाबाजि। बे सामायन'सो होनजाबावो बै बुथारजानायनि केसावबा हले। बावहाय मा जाखो? मिनिस्टारा, जोंना मामाया चिफ मिनिस्टारा गावनो गाव फैनो हायाब्लाबो गावनि मिनिस्टारखौ थिनहरदों नायनो मा जादों। नाथाय बै बर'नि बुथारजानाय, जिनाहारि खालामजानाय न'खराव दिनैसिम सोरबा मिनिस्टारखौ मामाया थिनहरदोंना? मिनिस्टारखौथ' बाद होबाव, सोरबा एमएलए खौ थिनहरदोंना? सोरबा एमपि खौ थिनहरदोंना? आरो जोंनि बर'नि सोरबा एमपि बा एमएलए, सोरबा चिफा नायदोंना? जुदि गावनियानो बर'फ्रानो इसिबां गिदिर गिदिर पस्टआव दङ, मन्थ्रि दं जोंहा, बिसोरनो नायाबा गुबुनालाय जों बर'फोरनि थाखाय मा सैमा सोंनो? नंगौना नङा? बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट होनो हागोन।